औ दिनै जोङो थामथि मुंख्लं सान फालिदों। जोङो थारमाने केम्पआथ' जोंनिया होखारजानायसो नालाय थांनाय जानुवारियाव होखारजादों जोङो। बेखायनो आफादाथ' दं, दासिमबो दङ आरो थालांबाय थागोन। बेखायनो जोङो जोंनि जानाखि बे मुंख्लं सान जों बेखौ थारमाने मोनसे जायगा फोथाराव खालामनांदों आरोखि। सेन्ट्रेलि फालिदों सेन्ट्रेलि फालिदों, औ उदालगुरियाव फालिदों आरो क'क्राझाराव फालिदों आरोखि। मोननै जायगायाव फालिदों आरोखि। उदालगुरिनियावहाय थारमाने बबे जायगायावहाय गोथै हाखर दङ गावनि थुमावहाय बेयाव खालामफैदों आरोखि उदालगुरिनिया। ओमफ्राय जों क'क्राझारनिया केम्पनिया जों बेहाय खालामफैदों आरोखि। नोंथांमोननि जाखिनि दाबिफोर माबायदि सावरायनाया माबायदि सोलिगासिनो? सावरायनायखौ जोङो दाख्लै इलेक्सननि जोबखांनायनि उनाव जोङो मोनसे एपिल खालामदों आसाम गभर्नमेन्टखौ, ओमफ्रायो आसाम गभर्नमेन्टनि CMखौ, चिफ मिनिस्टारखौ, ओमफ्रायो प्लास जोंनि BTRनि CM जोङो बिसोरनो थारमाने जोङो आपिल लेटार हरदोंमोन जाहाथे जोंखौहाय पुलिसफ्रा बा पुलिस पार्सनेलफ्रा थारमाने जोंखौ डिस्टार्ब खालामा, जों गभर्नमेन्टजों सावरायफिननो रेडि होननानै जोङो एपिल खालामदोंमोन। दा बे एपिलखौ खालामनायखौ बिसोरो मोननानै दा जोंखौहाय रेसपन्स हरफिनदोंखि खम समनि गेजेरावनो माबागोन, मा होनोमोनलाय, सावरायनाय जासिगोन आरोखि आसामनि CMजों। गाहाय मा आयदानि सायाव नोंथांमोना बे सावरायनायाव बाहागो लायो? दा सिगाङाव आं बुंग्रोयो, न'खरनि इसुखौ जोङो सल्भ खालामग्रोनि, बिनि उनावहाय जोङो दस्रा न'खरनि इसुखौ सल्भ खालामनो नाजागोन आरोखि। माने जोंनि न'खरनियावनो दा एसे इसुआ गोबांसिन जालांदों नालाय। दा जों जेब्ला जोंनि न'खरनि इसुखौ जों सल्भ खालामनो हाया अब्लानासिम जोङो जेबो बुंथ'नो हाया आरोखि। जों जेब्ला न'खरनि इसुखौ सल्भ खालामो अभियासलि जों गासैखौबो सल्भ खालामनो नाजागोन आरोखि रायलायनायनि गेजेरजों। दा जुदि CM सारा जुदि जोंखौ जुदि बे खम समनि गेजेरावनो लिंहरदोंथ', दिनैहाय आङो मैया मोनासिमाव फन फैदोंमोन, 10:30 बायदियाव कन्टेक्ट खालामहरदोंमोन। आं बुंदों माने जोंना 13 थारिखआवहाय सेंग्राफोरखौ गासिबो लिंहरजोबगोन, उदालगुरि क'क्राझार जों ज' सावरायग्रोगोन, बेनि उनावहाय जों मा डिसिसन लानाय जायो CM सारनो जों खोन्थाहैगोन होननानै बुंहरदों आरोखि मैया मोनायाव। जिहेथु माखासे सान सिगां नोंथांमोननि बे केम्पखौ दैखांनाय जाबाय, नोंथांमोना दा आथिखालाव माबायदि थासारियाव थायो? जोङो केम्प थिखोजादोंबाबो मानसियाथ' जों दाबोसो आफादाथ' दं नालाय, जों थारमाने मा खालामथारदों, फ्रेगमेन्टेसन खालामथारदों आरोखि। जोङो फिसा जायगायाव थादों आरोखि। जों बेखाराव थायाखै। माबा मा होनो, थालिर गायदों, बहाबा फुख्रि माबा ना हगारदों, बहाबा अमा फिसिदों, बहाबा मुदुफुल गायदों। माने बबे जायगायाव जों सेंग्राफोर ज' थादों बे जायगायाव थारमाने जों बेखार थायाखै आरोखि। थारमाने माबा मोनसेबाबो थांनानै थानायनि राहाखौ जाहाथे आफादा थांनानै थायो बे बेब'स्थाखौ जों खालामनानै दोनदों आरोखि। जोङो बे नङाखि जोङो ज' थानायावबो जों खालामखायोमोन। दा जों ज' थानो मोनाखै, जेनेबा बहाबा जों 10 जन, बहाबा 30 जन, बहाबा 15 जन बिदि थादों आरोखि जोङो एरिया लायै एरिया। थार्ड मार्टार्स डे एबा मुंख्लं सान हिसाबै जों नैबे पार्कआव एरियानि साहा थानाय नैबे सेरमंगा उदां फैलाव जायगायाव जोङो लानो गोनां जादों। मानो होनबा जोंहा थांनाय जानुवारि 5 थारिखआवनो जोङो जोंनि सरकारनि बिथोन बायदि जोङो जोंनि केम्पखौ खालि खालामनांदों। दा बेनिखायनो जोङो जोंनि क'क्राझारनि साफ्रोमबो केडारफोरखौ लेंहरनानै नैबे फोथाराव खुंनाय जादों आरोखि। मा हाबाफारि? दिनै हाबाफारि बायदि जोंहा फुंबिलि समाव जोंहा फ्लेग हस्टिं हाबाफारि दंमोन। बेनि उनाव मुंख्लंनि सावगारियाव बिबार बावनाय, बेनि उनाव जोंहा दान्दिसे जोङो केडारफोरखौ लानानै मिटिं जागोन, बेनि उनाव जोङो फोजोबगोन आरोखि।